गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरनि सेहेरायाव दुखुखौ मालाबाबो फोरमाया बे नेलसन मेन्डेलायानो जा महात्मा गान्धीयानो जा बिथांमोनाबो जेलाव थादों दा रन्जन दैमारियाबो मिनि खुसिनि सावरायदों रन्जन दैमारि सारनि बेलायाव जुदि आयेननि खोथा फैयोब्ला आलफा बिथांमोना दिनैसिमबो एकर्ड जायाखै नाथाय आलफानि दैदेनगिरिफोरा थाङोब्ला रेड कार्पेट बहायो आलफानि दैदेनगिरिफोरखौ आसाम सरकार भारत सरकारा एकर्ड जायाबालाबो ओरैबायदि सन्मान आरो सन्मान मर्यादाजों बिसोर बिथांमोना थांनानै दङ दा जोंनि बर'नि आर्म्स लानानै जायफोर मुभमेन्ट खालामनानै एकर्ड जालांखांबाय बिथांमोनाबो बे समान मर्यादा मोनगोन ना मोनाखै काइলৈ बार এটা ভিডিও এজন আহি আছে আজি আজি হয়তো কাইলৈ আহিব এটা ভিডিও অগ্রিম হয়তো কাইলৈ উলিয়াই দিম অন দা ওয়ে আছে সেইকাৰণে উলিয়াবলৈ ইচ্ছা কৰা নাই হয়তো কাইলৈ আমি উলিয়াই দিম নেপালও শিবিৰত নোহোমালৰ লগত তেখেতৰ বক্তব্য তেতিয়া শুনি গম আমাৰ আলফা গণবিচ্ছিন্ন কতো মানে অসমৰ ধুবুৰীৰ পৰা হদিয়ালৈকে প্ৰতিটো অঞ্চলতে আমাৰ যোগাযোগ আছে আৰু যিসকলে ওলাই গৈছে ওলাই যোৱাটো তেনেকুৱা সদায় ভাবে সিহঁত তেখেতসকল दिनै बर'फोरनाव ओरैबायदि सेन्टिमेन्ट दं इन्डियाखौ लानानै जे एनडिएफबियानो जा बिएलटिआनो जा एबसुआनो जा बर'नि बेसेबां लाइमोनफोर सेंग्रा सिख्लाफोर चाइनाजों जुद्ध जायोब्ला 1 लाख थांनो थाखाय जों राजि दङ पाकिस्तानजों जुद्ध जायोब्ला इन्डियाखौ रैखा खालामनो थाखाय 1 लाख जन बर' सेंग्रा सिख्लाया थांनो थाखाय जोङो रैखा दङ जोङो जाति प्रेमि बिरादनो इन्डियाखौ जों बिराद मोजां मोनो ओंखायनो जोङो भारत उदांस्रि जाखांनायनि उनाव 70 बोसोरनि उनावबो गावनि हादोरनि आयेनखौनो जों बायनो गोनां जादों महात्मा गान्धी जायखौ जोङो भारतनि फादार अफ द नेशन बुङो दिनै महात्मा गान्धी गैला महात्मा गान्धी गैयिनि उनाव भारतनि दैदेनगिरि बिथांमोना जोबोद दुखियाफोरनि थाखाय नङा अकल माहाजोनफोरनि थाखायल' पावारफुलफोरनि थाखायल' भारतनि प्रधानमन्त्री प्राइम मिनिस्टार बिथांमोना जों बादि गोरिब गुन्द्राफ्रा फैसा गैयिनि थाखाय जों न्यायखौनो मोनाखै जास्टिसखौनो मोनाखै आलफा बिथांमोना दिनैसिमबो एकर्ड जायाखै नाथाय आलफानि दैदेनगिरिफोरा थाङोब्ला रेड कार्पेट बहायो आलफानि दैदेनगिरिफोरखौ आसाम सरकार भारत सरकारा एकर्ड जायाबालाबो ओरैबायदि सन्मान आरो सन्मान मर्यादाजों बिसोर बिथांमोना थांनानै दङ दा जोंनि बर'नि आर्म्स लानानै जायफोर मुभमेन्ट खालामनानै एकर्ड जालांखांबाय बिथांमोनाबो बे समान मर्यादा मोनगोन ना मोनाखै रन्जन दैमारि सारनि बेलायाव जुदि आयेननि खोथा फैयोब्ला आयेननि खोथाखौनो जों दिनै सावरायगोन फान्डामेन्टेल राइट जायखौ जोङो मौलिक अधिकार होनो फान्डामेन्टेल राइट इन्डियानि कन्स्टिटिउसना आर्टिकल 14 आव बुंदों जे भारत सरकार आसाम सरकारा आसामाव 3 कोटी मानसि दङ भारत सारा भारतआव 140 कोटी मानसि दङ बे 140 कोटीखौ मोजां नोजोरजों नायनो नांगोन आसामनि 3 कोटी 40 लाखखौ इकुवेल बिफोर ल होनदों जे आयेननि गेजेरजों सब समान दा बर'फोरजों आसाम सरकारा समान नोजोरजों नायगोना नायाखै बा प्रश्न फैदों मानो फैदों आं बुंनो आर्टिकल 15 इन्डियानि कन्स्टिटिउसन आर्टिकल 15 बुंदों नो डिसक्रिमिनेशन एगेन्स्ट कास्ट रिलिजन कमिउनिटि होनदों जे गुबुन गुबुन धोरोम गुबुन गुबुन जातिनि एगेन्स्टआव रावखौबो जाति नोजोरजों नायनो मोना होनदों दिनै आर्टिकल 15 जों भाइलेट जादों मानो भाइलेट जादों जे दिनै रन्जन दैमारि सारमोनहा आर्म्स लानानै संग्राम खालामदों बिथांनाथ' एकर्डआनो जाखांबावबाय नाथाय आसामाव माखासे आफाद दङ आलफा बिथांमोना दिनैसिमबो एकर्ड जायाखै नाथाय आलफानि दैदेनगिरिफोरा थाङोब्ला रेड कार्पेट बहायो आलफानि दैदेनगिरिफोरखौ आसाम सरकार भारत सरकारा एकर्ड जायाबालाबो ओरैबायदि सन्मान आरो सन्मान मर्यादाजों बिसोर बिथांमोना थांनानै दङ दा जोंनि बर'नि आर्म्स लानानै जायफोर मुभमेन्ट खालामनानै एकर्ड जालांखांबाय बिथांमोनाबो बे समान मर्यादा मोनगोन ना मोनाखै जों आर्टिकल 21 प्रोटेक्शन अफ लाइफ जोंनि जिउआ बड'लेण्ड मुभमेन्टआव एबसुनि दैदेननाय बिएलटिनि संग्राम खालामनाय आरो एनडिएफबिनि गासै 10,000निबो बारा मुंख्लं जाबाय बेखौ गुबुन देशनि मानसिफोरा फैनानै गावथाराखै बेखौ भारतनि सिकिउरिटि आसामनि पुलिसानो गावथारदों दा ओंखायनो जोंजोंबो अयनाय जादों दा ओंखायनो बे सोंथि आसामनि मेन स्ट्रिमा असमियाफोरा जुदि जोंखौ बिदा फंबाय सानोब्ला एनडिएफबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारि सारा सहि होबाय बिटिआर एकर्डखौ एक्सेप्ट खालामबाय बिथांमोना आसामावनो बिटिआर एकर्डखौ एक्सेप्ट खालामबाय बिथांमोना असमियाफोरजों बर'फोरजों गोरोबबाय अब्ला दिनै बिथांमोनखौ एनडिएफबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथांमोनखौ आसामनि दैदेनगिरि बिथांमोना गावनि फंबाय नोजोरजों नायगोना नायाखै दैदेनगिरिफोरनि सेहेरायाव गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरनि सेहेरायाव दुखुखौ मालाबाबो फोरमाया बे नेलसन मेन्डेलायानो जा महात्मा गान्धीयानो जा बिथांमोनाबो जेलाव थादों दा रन्जन दैमारियाबो मिनि खुसिनि सावरायदों दा नाथाय आसाम सरकारासो जोंखौ गाव आसामनि फंबाय आसामनि थागिबि होननानै आसामनि मानसिफोर बादि गुबुन गुबुन मा होनो जातिफोरजों समान जोंखौ एक्सेप्ट खालामनो हागोन ना हायाखै बे आसाम सरकारनावसो जुदि हेमन्त बिश्व शर्माया सानोब्ला जे बर'फ्राबो आसामनिनो फंबाय होननानै बेखौ आगारनानै हो अब्ला जोङो मानिगोन जे आसाम सरकारा बर'फोरखौ गावनि फंबाय बादि लायो गावनि फंबाय बादि मानियो एकर्ड जाखांनायनि उनाव अबे जारिमिनाव दङ
जे जोबथेसालियाव जेल जाबोनाय होननानै नर्थ इस्टनि एग्जाम्पल लालाय मिजो नेशनेल फ्रन्ट लालदेंगा बिथाङाबो हमजादों नाथाय बिथाङा एकर्ड खालामनायनि उनाव गदों दा ओंखायनो रन्जन दैमारि सारखौबो एकर्ड जाखांनायनि उनाव जुदि आसामनि मानसिफ्रा गमामायैनो जोंखौ बर' सानोब्ला गाव जोंखौ बिदा फंबाय सानोब्ला आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया बर'फोरखौ अनोब्ला रन्जन दैमारिजों लोगोसे गासै जेलाव थानायफोरखौ उइदाउट कन्डिशन आगार आरो बिथांमोनखौ बे आसाम जौगानायाव खामानि मावनो थाखाय हो आरो बे खोथाखौ जों बुंनो सानो दिनै बर'फोरनाव ओरैबायदि सेन्टिमेन्ट दं इन्डियाखौ लानानै जे एनडिएफबियानो जा बिएलटिआनो जा एबसुआनो जा बर'नि बेसेबां लाइमोनफोर सेंग्रा सिख्लाफोर चाइनाजों जुद्ध जायोब्ला 1 लाख थांनो थाखाय जों राजि दङ पाकिस्तानजों जुद्ध जायोब्ला इन्डियाखौ रैखा खालामनो थाखाय 1 लाख जन बर' सेंग्रा सिख्लाया थांनो थाखाय जोङो रैखा दङ जोङो जाति प्रेमि बिरादनो इन्डियाखौ जों बिराद मोजां मोनो नाथाय बे इन्डियायाव जोंनि राव जोंनि हारिमु जोंनि मोनथाय जों थांनानै थानो मोनथाया मोननो नांगोन जोंनि प्रटेक्शन अफ लाइफआ जोंना दिनै बिराद कुइसन जाना फैबाय आर्टिकल 21 फान्डामेन्टेल राइट बे प्रटेक्शन अफ लाइफ जोंनि जिउआ सोरनिबा आसियावसो दंसै आसि फिदिंब्लानो जोंखौ गावथारनो हायो गोबां फेक एनकाउन्टाराव जोंखौ जोंनि बर' लाइमोनफोरखौ गावबाय ओंखायनो मानाव गेदेर रन्जन दैमारिखौ आसामनि सरकारा अनोब्ला बर' जातिखौ अनोब्ला दान मोनसेनि गेजेराव आगारनानै हो आरो बेखौ बड'लेण्ड ओनसोल डेभेलपमेन्टआव बड'लेण्ड ओनसोल जौगानायाव सोलोंथाइ राव हारिमु जौगानायाव खामानि मावनो थाखाय रन्जन दैमारिखौ सुबिदा हो बेखौ जों आसाम सरकारनिसिम नारसिनबाय भारतनि आयेना जोबोद दुखुनांथाव मोनसे समनि बिजेपिनि दैदेनगिरि अटल बिहारी वाजपेयीआ बुंदोंमोन सैथोआ अराय सम देरहासारगोन होननानै भारतनि बिफा महात्मा गान्धीआ बुंदोंमोन भारतनि मोनफ्रोमबो आयेनखौ गोरिब दुखियाबो मोननांगौ होननानै भारतनि संबिधान लिरगिरि बि.आर. आम्बेडकारा बुंदों बे आयेना गाव लिरनाय बि.आर. आम्बेडकार लिरनाय संबिधाना साफ्रोमबो मानसिफोरनि थाखाय नाथाय जों जुदि गामि ओनसोलाव थाङोब्ला गोबां जोंहा अकल डिम्बेश्वर नङा क'क्राझारावबो जोंहा 2021आव फेक एनकाउन्टार जाखांबाय बोसोरसे थानाय बोसोरनै थानाय गथ'फोरनि बिफाफोरखौ गावथारदों सोर गावथारदों इन्डियानि डिफेन्स पेरामिलिटारिया आसाम पुलिसा ओंखायनो दिनै जोङो जास्टिस मोनैनि खारना जाहैबाय जों बर' मानसिफ्रा फैसा थाखा गैया बर' मानसिफोरनि एमएलए मन्थ्रिनि जों सहाय मोनाखै गाव हारिनिबो जोंहा एमएलए मन्थ्रि दङ रावबो एमएलए मन्थ्रिया जोंनि न'खर जायजों फेक एनकाउन्टार जाबाय बिथांमोनखौ जों खबर लाहैयाखै जे भारतनि आयेनखौ बायनो गोनांसो जाबाय दिनै उकिलखौ बायनो गोनां जायो बे उकिलनो फैसा होनो थाखाय जोंहा फैसा गैया आयेनखौ जों बायनो हाया बेनि थाखाय जों दिनै मोनथाय मोनाखै ओंखायनो जोङो भारत उदांस्रि जाखांनायनि उनाव 70 बोसोरनि उनावबो गावनि हादोरनि आयेनखौनो जों बायनो गोनां जादों महात्मा गान्धी जायखौ जोङो भारतनि फादार अफ द नेशन बुङो दिनै महात्मा गान्धी गैला महात्मा गान्धी गैयिनि उनाव भारतनि दैदेनगिरि बिथांमोना जोबोद दुखियाफोरनि थाखाय नङा अकल माहाजोनफोरनि थाखायल' पावारफुलफोरनि थाखायल' भारतनि प्रधान मन्त्रि प्राइम मिनिस्टार बिथांमोना जों बादि गोरिब गुन्द्राफ्रा फैसा गैयिनि थाखाय जों न्यायखौनो मोनाखै जास्टिसखौनो मोनाखै नाथाय साफ्रोमबो बर' जायजों अयनाय जादों जायनिबो बिसिफ्रा फिसाय गावथार जाबाय जायबो बिसिफ्रा फिसाय गावथार जाबाय जाय बिमाफ्रा फिसा हौवा फिसा हिन्जाव गावथार जाबाय बेखौ गोसोआव लाखि सानसे न्याय मोनगोन सानसे बेबादि दैदेनगिरि जोंनि गेजेराव फैगोन गोरिब गुन्द्राफोरनि खोथाखौ साननाय बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ दाउ अमाफोर बादि कुनु फरेन देशनिफ्राय फैनानै गावथारफैयाखै भारत देशनि मानसिफोरानो गावथारदों जों बारम्बार बुंबाय थादों बर' सेंग्राफ्रा 1 लाख जन जों थांगोन जुदि चाइनाजों भारत देशआ जुद्ध जायोब्ला पाकिस्तानजों जुद्ध जायोब्ला बांलादेशजों श्रीलंकाजों जुद्ध जायोब्ला बर'फ्रा 1 लाख जन थांनानै जोङो भारतनि थाखाय जुजिहैगोन अब्ला बे भारतआ जोंनोबो निरापत्ता हो थांनानै थानो थाखाय निरापत्ता हो फेक एनकाउन्टारा बन्द जानो नांगौ आरो जायफोरबो फेक एनकाउन्टार खालामबाय बे पुलिसफ्रा दा दिनैसिमबो मा होनो बिथांमोना साजा मोनाखै बेखौ साजा होग्रा जों गावनि गेजेरावनो ओंखारथारनो नांगोन